खुलुमबाय बड'सा स्टुडिय'आव बयखौबो बरायबाय। स्टुडिय'आव दं आं हेमनाथ बसुमतारी। बिटिआर खुंथायनि बानजायनायाव दिनै क'क्राझार CITआव खुंनाय मेलाव बर' हारिनि गासै आफाद गौथुमफोरनि आफादगिरि आरो नेहाथारिफोरखौ लानानै आथिखाल आरो इयुन बर' माहारिनि गोजोन खौसेथि आरो जौगाथायनि मावनांगौ हाबाफारि बे आयदानि सायाव गुवारै सावरायलायनाय जायो। बे सावरायनाय मेलावनो बिटिआर खुंथायनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बाहागो लानानै गावनि मेहेरगोनां बिबुंथिखौ लाखियो। मख'नो गोनांदि बिटिआर खुंथायनि बानजायनायाव खुंनाय जुथाइ सावरायमेलाव दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद आरो बर' माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरिफ्राबो बाहागो लादोंमोन। पजिटिभ नेगेटिभ मिक्स माखासे थट्स एन्ड आइडियास अपिनियनफोर फैदों। दा बे गासैबो फैखागोन, बे आरो गोनांबो। आरो मोनसे हारिया जौगानांगौबा बियो मोनसेल' नोजोरजों जाया। बेवहाय माखासे आर्गुमेन्ट, डिबेट बेवहाय जागोन, माखासे एनालाइसिस जागोन आरो बेखौ नांगौ। आरो बेनि थाखाय मोनसे प्लेटफर्म बानायना होनायासो गिदिर खोथा होननानै जों सानो। आरो बे प्लेटफर्मखौनो जानो हागौ सिगांनि सरकाराबो बानायदोंमोन खोमा, नाथाय जोंबो बेयाव गैयामोन। दा बेबायदिनो जों सानदों जे बिगिनिंनिफ्रायनो सरकारा सानब्रै थायो ना 10 दिन थायो बेजों खोथा गैया। मोनसे खामानि मावबाबो बे खामानिया जाहाथे गेबें जायो, जोङो बेखौसो सानदों। दा दिनै बेवहाय बुंथिगिरि बिथांमोननि गेजेराव साफा सानैया सरकारा स्टेबल जानाय जायैनि खोथाखौबो बुंदों। आं सानदों कि दिनैनि बियो साबजेक्ट मेटार जानो नाङा, बियो कमप्लिट पलिटिकेल मेटारसो। जोंनि साबजेक्ट मेटारा जाबाय हारि थांनाय थैनायखौ लानानै। दा हारि थांनाय थैनायखौ लानानै जोङो सावरायनांगौ। আজি प्रथमबार सरकार गठन होवार पिছত आमी बड़ोर जातीय संगठन बड़ोर लगत आलोचना करिछु आरो मैक्सिमाम जातीय संगठन আজি उपस्थित आसिले कि जनगोष्ठीटोर की समस्या आछे, ये आटाइबर समस्या केनेके समाधान करिब पारा जाय, ये गोटे कथाटो लई पेलाय আজি आमी आलोचना करिछु आरो बहुत ভাল ভাল परामर्श जातीय संगठन बोरे दिसे आरो हिखिनि आमी अनागत दिनत सरकाৰৰ तरफर পৰা इमप्लिमेन्ट কৰাৰ কাৰণে আমি ব্যৱস্থা লম। দেখা গৈছে ইয়াত বড়ো ভাষা আৰু শিক্ষাৰ ক্ষেত্ৰত কি আলোচনা কৰা বড়ো সাহিত্য সভা বা এপছু আছে। ইয়াত অকল ভাষা আৰু শিক্ষাৰ নহয়, বাকী যিবিলাক বিষয় আছে, যি বিষয়বিলাক জনগোষ্ঠীটো আগুৱাই নিয়াত বিভিন্ন কাম কৰিব লগা আছে, সেই বিষয়বিলাকো আলোচনা হৈছে। NDBৰ সমস্যা আদি কৰি একৰ্ড ইমপ্লিমেণ্টেশ্যনৰ পৰা আদি কৰি সব আলোচনা হৈছে। গতিকে সেই গোটেই যিখিনি আলোচনা হৈছে এটা পজিটিভ আলোচনা হৈছে আৰু আমি আশা কৰোঁ অনাগত দিনত তেনেকুৱা যদি সবে কোঅপাৰেট কৰে তেতিয়াহ'লে আমি সকলো কাম ভালকৈ কৰিবলৈ পাৰিম, এইটো আমাৰ এটা বিশ্বাস হৈছে।